गंगार दुन्दिया होबाय नै नों सागोन नानि ओंख्रि लोगोफोर माबा पटल भाजायावबो थाना र' मोननोसै पटल लाबोनाय इथिंजाय ओंखाम जानबाय ओमफ्राय नै भिन्दि भाजा एवबावगोन दहायनि थालिर लाब्राया एसे दङ आरो मोनबायानो खांनानै भिन्दिखौ होनोसै थावाव गोसोम जालायबाय भिन्दि भाजा एवलायबाय दहायनि थालिराबो दंमोन ओमफ्राय फुदुंनानै दोनबाय आं थालिर लाब्रा पटल ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय दायो सबाय मालायनो भिन्दि भाजा एवलायबाय नै बे अमाबो दं आरो अमाखौ सावनांगौना एवनांगौथाय आब'आ सावनो होन्दोंमोन ओमफ्राय एवनांगौबा एवनोसां आपेल जानो आपेलनो हनै आबैया आपेल होनदों जोंनिया बेनोमोन ना माथो गैलामोन दहाय बुदा दहाय ना आदा लाबोनायसो ए ओमफ्राय आङो आब'आ सावनो नागिरदों नालाय ओमफ्राय आङो सावनो एवनो होननानै संबाय एवदो होननानै एवबाय मानो फैखो नोङो ओमफ्राय बाव आदै बेखौ दाङा मा बेखौ दाङा नै थां नोङो बेयाव थां न' आं लानो जाथ'वाखै र' ओंख्रिया मोनाखै आंना हनै आबै हनै नै लांफै नै र'मा ओंख्रिया आंना खामगोन ना नै बेदर एवदां अमा बेदर आइदै जालाहाय बिजों जाला बेसे गोबाव थागोन ओंख्रि मोनाखै आंना नै आबैमोनजों जेथाया मा दामनो नागिरदों बिमायंजों थांनोनो मोसाहैनो दावराव मोसाहैथारसैनो बिमायंजों हनै आं नांलाहाय बहा गाननालाय बाब दामग्रायाबो मासि गिदिरलै बाब्बावै नों मोसागोन जानोसै अमाया बिबार साइकेलखौनो बोखाबाय खोमा नै बिथिं ना एवनोसै नै सारायाव नाजों औवा मेवाइजों जानोसै औवा मेवाइजों खामथबलांसैसो आंना जा गान दामखावगासिनो जादा दुगाया मामिया ओमफ्राय दसे बिसिनायाव लांदोंमोन आङो बिमायंआ मोसानोसै फैदो होननानै लिंबाय दा लानानै थांबाय गुल्ला बुक्ता बागदावबाय दाना गानखौनो दाना मोसाहैगासिनो ओमफ्राय दा बाम जानानै मोसाहैलागासिनो गैला आंना भिडिअ'आ कपिराइट फैसिगोन खोमा हालासो आं गंगार दुन्दिया होबाय नै मारैबा गोसोम नुसनदोंहाय मबाइलाव गोसोम नुदों मबाइलाव मारैबा मासे ग्रोब ग्रोब होदो मासे ग्रोब ग्रोबनो हाब हालाहां माखौबा मालायबा आंनि थाखाय नोंनि थाखायनो आंनि थाखाय नोंनि थाखाय होनलायथारबाय मिथिया होआनो हनै मालाय बैयाव जिरायहोन आयंखौ सियाराव मोनसेखौ हो बेयाव जिरायहोन गावनियाव जिरायहोलायबावा बाव जिरायहोन आयंखौ बे आंनि होन
मेवाइ होबाय अमा मेवाइ माबा औवा मेवाइ दायोसो मोनामनाय नङा ओमफ्राय ना एसे थाब नाया अमा हो बेखौ नायलायबाय बेना मानसि जानाया जाखांबाय लोगोफोर हरनि 10ता जाबाय 10ता जोबथ'लायबाय गाबोन सोरांबा खावब्ला जानोसैलाय आं जि गय जानो लुगैबाय गय दं नामाथाय गयजों फाथैजों स्राय जाना होनोसै फन बुस्थुआ उन्दुनोसै फैद' रावबो गैया होननो बाबुआ हनै मानो गारायखो नानिखौ नुवाखै बिब'आ बायजोआव थांदों ओमफ्राय मा जाखो बेयो हरनि 10ता जालायबाय दाबो उन्दुआ नै Sapo. 600 kilo 600 आंगुरसो होबावलाय बिफायाबो माब्ला उन्दुगोन बियो 10:30 जाबाय टाइमा टेस्टियान खनसे लोगोफोर मानसियाथ' माबायदि दे होनबाव दे जाबाय